खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव गिबि खेबनि थाखाय दोंसे खन्थाइ लाबोनाय जादों। खन्थाइखौ आं लिरदों। खन्थाइनि मुङा जादों मानो बुजिया बियो आंखौ। फैदो दानिया खन्थाइनि गुबै राव। मानो बुजिया बियो आंखौ, आं दिनै सासे गोथै सुबुंसो, थांनानै थानानैबो थैनाय बादि आं सासे देहा सेवग्लिनाय सुबुंसो। उन्दै समाव माखासे जाथायफोरा जालांबाय, मावनाङि हाबाफोरा मावजालांबाय। दा बेनो आंनाव फाब नांदों जानांगौ। बेनिखायनो दिनै आंखौ रावबो बुजिया। गोसोखौ दान्दिसे सम गोजोन लाखिनानै बिखौ गोसोखांनायनि अनगा आंहा दिनै जेबो राहा गैला। बियो अहंजों आंखौ निराशा खालामथों, अब्लाबो आं मोखाङाव गोजों महर लानानै बिखौनो सार्थबादि नेनानैनो थासै अराय संसार। थेवबोदि बियो बुजिया आंखौ मानोबा जेब्ला आं सोलेरनि मोदैजों सिजाना खमफि गोजांनो हमो, अब्लासो गोसोआव फैयो आंहाबो जिउ दं, आंबो सासे सुबुंसो, नेहाथ सुबुं, जायनि खालाव दासिमबो बिनि थाखायनो आं दं। नाथाय माब्लाबा मोदैजों सिजानाय गोसोआव सानफ्लाङो आं सिरियै गोथैसालिनि अट्टालिकायाव रैसुमै मोदोमनायजों सिरियै उन्दुलाङोब्ला। नाथाय माब्लाबा मोदैजों सिजानाय गोसोआव सानफ्लाङो आं सिरियै गोथैसालिनि अट्टालिकायाव रैसुमै मोदोमनायजों सिरियै उन्दुलाङोब्ला। बियो बुजिगोन ना आंखौ? मानो बुजिया बियो आंखौ? खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।